दा राजायासो हरदों नामाथाय हेल' ओइ बबेसिम सफैखो राजायालाय आं क'क्राझार सफैबायमोन आइ दा आइया मा खालामगासिनो दङ नै आं बाथौ आर'जसो खालामगासिनो दङमोन मोजां नै न'आवनो दङ नों गैया आरो बाबायालाय बहा थांदों बारिफ्राव गैया बे दे लासैनो फैदो आं एसे खामानि दं न'आव मावस्रांनोसै लासैनो फैबाय थादो दे होमबा आयै दोनथ'बाय हेलौ फारि नोंसोर थांनो नागिरदोंमोन आं मैया लायनो होननाय इक' कपिखौसो लायनो नागिरदों आं गाबोन लोगोफोरजों बेरायहैनो एसे बाबा आंनो फैसा नांगौमोन दाखालि लाखादोंमोन माथो दाखालिना लेखा माबि बायनायखौ नुवाखै जाहैबाय होमबालाय मानोथो नांगौ आइ एसे फैसाफोरखौ थिनानै लानो सोलोंदो आइ मालायफोरबायदि गाबोन आं लोगोफोरजों बेरायहैनो नागिरदों आइ बेयावसो नांगौ आंनो गाबोन बे खारफिउआव जोंनानि स्कुला बन्द'जोब सोर जाम्बि नों मिथिया बाबा फैसायालाय दालाय जाला बोथोर दख'ना गाननानै बहा थांनांगौ बेनि उनावसो नट लायनो आयै मैयानि सेमिनार प्रजेक्टनि बे दरायाव दं आइ हाननानै लां फिसाफोरखौ अनबाबो थाखा फैसानि एथ'ग्राब मोननो नाङाहाय बिफा हेल' खोनादों आচ্ছা जागोन दे आं नै रेडिखा आচ্ছা दे बिलिफा सिखाराखै सानानो खाराखै दानो सिखारो बिदिजों मा जाबावनोसै बिसोरजोंलाय बहाबा थांगोन नामा आयंआलाय आयं जोंनाव मिटिं दंनो बहाय थांनां ओइ दैमु नोंनि लोगो फैदों नोंहा थाथ'दो आयं दे माजों जानांगौ आयं माजों जानाय जागोनथाय आयं हनै नोमायंखौबो दाउ बुथारनो थिनदोंमोन आं माबा मना लानानै बेदुंसो ओंखारलांबाय हा बेयावनो गसंबाय थानोसै थांदो जारौनि रुमाव दा दैमु बिदाबो फैगासिनो दङ क'क्राझार सफैबाय होननानै बुंदोंमोन सफैसिगोनसो दां आदा रमिया सुटि मोनलायबाय आरो आयं हा बेयावनो गसंबाय थानोसै आयं थांदो आयं जारौनि रुमाव आयु फाग्लि माला सफैखो फैदो रुमाव
रुमसो फोसाबाय थादोंमोन आङो दा मिलिटारि हिर'आ जालाय जाखाय नुफैबा जालायथारगोनसो फैदो औ थाथ' आयं थां आयं जिरायहैथां दै मुवाय साहा एसे फुदुंहर जागोन आयै जिराय थाथ' दे दे लोंदो बिस्कुटबो गैया जेबो गैया साहा गोजासो जाबाय टेस्ट जेबो नङा बहाथो सानफ्रामबो जाग्रा मोनबाय थानो दिनैथ' आरो हाथाय बाजार बन्द'सोबाव आंहा न'आव लोंखाबोबावदोंसोमोन नोंखौसो ओरैनो खस्थ' होनाय जाबाय एथ'बां खस्थ' होद्रायनाय मोनदोंब्ला बिबाजै जाफैबानो जाबायना जयै जयै जाथारगौ आङो फाग्लिया ओमफ्राय आं थांसै हरदो खाथाया आयौ थांथारसैबो आरो दानो थाङो सोरबा ओंखाम जालांदो ना फाग्लि नाङा जाया गावबा जाया जोंनाव एसे खामानि दं न'आव मालाबा जानोसै दे अब्ला उरायनाय फारौखौलाय बहा हमथाहानो मालाबा फै आदा फैगोनखाय लाजियाखै बे फाग्लिया थोत्स बिदि नङा थादो लोगो दे थादो नोंहा दे थांदो होमबा आयै लोगोआ थांसैनो थांसै आयं आइ आइ हा मानो थांनांगौ जाखो ओंखाम संखाबायमोन आङो दा जानानै थांदो नांला आयं मालाबा अखालायजासे जानोसै दिनै जाथ'ला जेन जाग्रायानोसै आरो हा दिनै रबिबारावलाय मा खालामनानै थानांगौ जाखो दा जायै लोङै बेलासियाव थांदो बुंखांबाय आं जायानो मालाय नांला दे आयं दे आउट मा जाखो आयं गोग्लैबाय नामा जेबो नङा अन्थायावसो गोग्लैफ्लांदों सरि सिस्टार जेबो नङा दे आदा गोसाथार नांबाय नामा आं आथुरजोंनो नायफ्लांनाय जायासै सरि दे सिस्टार गोरोन्थि आंनिबोखा आंबो नायनाय जायासै दे होनबा थाथ' आदा What's your 20 names up? Come chain of the whole boy down in the line. Huh? Ang nabisi para sa kulit. La la. Ano yung dong labay? Ha? Hey, kena na. Jangan ngurung lagi bra. Mat shani nosu haman thabai thagin. Oi, rode. Apa faigo? Jayshree. Lari ganang de. De roro. Jayshree. Mana mau kau beli kadang? Esok lu mau mondai mana? Zaman yang hasil kau? Dah semua nak rendang. Bodo, tu hai main rumah yang naik orang makasih ya. Bodo, main rumah lagi bukan? Bijin wala jima. Paisyah dong ni paisyah. Kau lama jangan silam naik kai. Main rumah ni jangan kita selapa kaya ke.
गाबोन सोरांबानो लाबोना होफैसिगोन नोंनिखौ सोमनो बिमा थ' नोङो लाजिरोंनि फिसा जेबो हले नयाबो गैया खोथायावबा हले महापन्डित फैसाया जौ जुवायाव गारजोबनानै मा होनोबा जों माइरं लायनो नोंलाय नङालै बिमा आंखौ ब्रा ब्रा लोंहोदों थां बिमा ओंखाम खुरैदो जागौनो ओंखाम हनै नोमाया संनानै दोनदों जाहै थां हामालै सना बिदि हामा बिदि रायबाय थानो नाङा हामा हेल' फंबाय बेलासिनि इभिनिं वाक खालामहैनोसै नामा एसे खारलाहैनोसै मोदोमफोर सिननायनि बेसेबां थाबांब्रा न' सिङावलाय मेजेमफ्रा एसे गलिलांथोंसै हनै सोरबा एक्सिडेन्ट जाबाय नङाबा हनै वाट एक्सिडेन्ट बेखौ थ' लाबो दै लाबो दै लाबो गारिया सालिदो गारिया नै थांदो दे गारिया माथो स्टार्ट जादों बडो सालाय जेबो नङा दे बिनानाव जों गावजों गाव हेफाजाब होलायनायासो मानसिनि फोथायफोर मोजाङै गाफैदो आं दोननानै फैसै जागोन दे आदा नोंहासो रांबो खरसा जाबाय आरो खस्थ'बो मोननांबाय आदा जेबो साना दे बिनानाव आयै आब' बाबायाबो गैया माथो गैया हिनजावा आयौ बहा मा जाखो बिसि बहा मा जाखो बे आदा नङाब्ला दिनै थैसिगौमोन आं आब' बे आदायासो दिनै आंनि इसोर जाबाय हामबाय दे बिनानाव बे फिसा खामानिनि थाखाय एथ'ग्राब बाखायनाङा दे फैदो जागोन दे नांलायलामोन दे दा थांनोबो गोबाव जागोन मोनाहांबायबो जेबो नङा जानखानाय दङ दानो जागोन
जागोन दे नै मुलिया थेंक इउ मोजां मोनासै नामा आदा माखौ जोंनाव फैनानै आंहा बारा हमद्रायनाय बायदिसो मोनबाय जेन' एक्सटेन्ड आंसो जादों नों दसे रेस्ट लाबानो जायोमोन ना बिनानाव नायनानै दाथ' एसे मोनाबायबो गाज्रि मोनाबा आंनि स्कुटिखौनो लांदो नामा आदा नांगौबा उनाव लायनोसै बेरायथावथाव दा नोंहा थांगौआवनो मोनालांगोन थाबायनानै थांबा दानो सहैखागौमोन दे थेवबो गराय नुब्ला सिं बायो होननाय बायदि आंबो एसे बाद'खाबायमोन होमबा आं थांसैबो नोंहा थाथ'दो न'खाबा जागोन दे थादो आदा मुङासो मामोनथाय थोत्स आदा मैया माथो संगिनाया एक्सटेन्ड जादोंनो औ मैया जों लामाथिं बेरायनो थांबाय थानाय समाव लामा सेरनि अन्थायाव दानलेनानै गोलैदों खर'आव एसे मोजाङैनो नांदों अन्थाया आया ओमफ्राय दा मारै दंनो बारा जाथारदोंदां आद्रिनो गथ'खौ लामाफोरखौबो मोजां नुहुरजोबग्रा दाना आधा खावनायसो जाजोबथारबाय आं बेफोरखौ सानोब्ला बै गोदोनि हासारखौसो मोजां नुहुरो आं आमोनामोन जोंनि गामिनि टाइल्स आबनायाथ' दसेल' जाबाय रामबो गैया हरिबो गैया जाबाय दे जाबाय साया लोंदो दा सुगोनसो दे ओइ नानि बेनि कन्टेक्ट नाम्बारा हरलाय आंनो एसे सोंहरना मारै जानानै दङ हराहां मालाय सिख्लानि नाम्बार दोन गथ' माबारखौ दे ला ओइ बिमा ओजों फैनायसाय बे संगिनाया दाबो सिखाराखै नामा सिखाराखै खर'आव एसे मोजाङानो नांदोंआनो गारिखौबा मोजाङै सालायनो रोंजोबा गथ'आनो बहा थाङोथाय ओमफ्राय माथो जामारदों बिदि रायलायबाय थानोसै डक्टरनाव एसेबो एक्सरेफोर खालामनानै नायहोला ए आंसो लांनांगौ आरो माने ओजों फैथ'साय ओमफ्राय नोंखौलाय मैया सोरजों फैखो औ नोंखौ सोरजों फैखो गारियालाय बोरो आंथ' दहाय फुङाव नुवाखिसै माथो आंखौ आंनि लोगो दैमुनि आदायासो दोनबोदों आरो ए गाबोनफोर खेबसे लेंहर ओंखामफोर जालांथों जागोन दे आयै हेल' आं सोमखोर आदा सिनायबाय मोजां ना खबर सबर औ मोजां आदा दा माबादि मोनदों मोजाङैनो दंथ'यो सोर दं आइ आरो आफाबो दङ अ गासैबो मोजां ना औ थिगैनो दङ
बाबाजों रायलायनो एसे औ होलाय देलाय हेल' औ आदै जोंनि नानिखौ मैया बासायनायनि थाखाय साबायखर जासिहरबाय जों सुबुंजों सुबुं मदद होलायनाय अनलायनायासो सुबुंनि धोरोम दे बाबु मालाबा समफोर लानानै एसे बेरायफैदो औ जागोन दे बिदिब्ला फैथार दे बावनाङा औ जागोन दे आदै जोंनि नान थागोन जागोन दे आदै दे बिदिब्ला दोनदिनि दे होमबा आदै मोसानोल' लांदिनि दा थाब ओंखारदोल' दा नोंफाजों डक्टरनाव थांफादो टाउनाव थांखायनो नोंफाया जागोन दे आयै Yes. बुराबो जोंबावासैसो बेसे जौ सङै जाबावनांबाय मा न'खराव हाबा जानांगौ हाबा जाफ्लांखो आङो जोंनाबो मायाबो अरखौनो दानो दैसो लुखुमोर फैजोबगोन आङो बनाबो गिसिब नालाय बे जानथा फाग्लायाबो माला फैबावो बनफोरखौबो एसे फोराननानैबो सिननानैबो होनो गोसो गैला जानाय लोंनायल'सै लाजियानो बिमा माहारिनि माबाखौ मान सन्मानखौ जानो नागिरदोंनो आरो फेथाखौ नागिरनांगौ बेखौ नोंखौ बेबादि आरो फन रायलायबावोबा आं दायखाना खालामसै सानफ्रामबो बिदि दुंफाखा सफैबाय आदा औ सफैबाय आदै मादैमोनना गैया नामा दङ आइ दं बाबा गैया फै जागोन दे बेयाव थांनोसै Oh Made, oke, Made hadiah. जागोन दे आयै बे आदैया दा सानस्रिङाव मावगासिनो दं आं दाथ' आर्मि मावो मालाय आदाया दे होमबालाय मोजां दे लोंदो आदै रायलायथ'दो बिदिबा आदै रायलायथ'नो माने आंबो ओंखारलांखानोसैसो मादै टाउनाव एसे खामानि दं जेबो सोंजानाय जायासै आदै दिनै नोंथायबो गैया ओरैनो फैनायल' जाबाय सम बेरायफै आदै जेबो नङा न' साबिया मा खालामदों दं ओरैनो आंबो ओरैनो सोर दं न'आव दंजोबो गासिबो दंनायालाय मोजाङैनो दंना गासिबो मा ओंख्रि संखो मिन्थिथ'वानो आइया
मा संनो नागिरदों? नंगौ? नोंहालाय? मालाबा बेरायनो थांनोथ'। हेलौ मावजि जायाखै नामा दाबो आं ओंखारबोबाय फैदो माबार नेगासिनो आं नोंसिनि लांगोनायाव जायाखै दे गाखोदो नै खोनायाखै हनै मालाय रामोदा मोनहा गवा बेंगलराव थांनानै खामानि मावहैनानै न'खर ग्रें ग्रें दागासिनो नोंहा बे जौ जुयावनो गब'नानै थाबाय थानोसै थांनानै खामानिफोर मावहैनो हाला खोनादोंलै बिमा खोनादों जोङो टिकेटखौ दानखाजोब्बाय समफोरनो जों थांगोन नोङो जौ मावनायखौल' बन्द' खालामदो आं नोंखौ जयै जयै जाहोथारसिगोन बिमा मा बिदि सिरि सिरि थाबाय थानोसै आरो रायज्लायगासिनो जाम्बा हौवाया रायज्लायग्रोनांगौना हिन्जावा ए रायज्लायनायाबो हौवा हिन्जाव थालायो आरो थायाबा माखौथो लेडिस पास होनबा खौबा ओमफ्राय माला थांगोन बेबि थांफिनसै 12 दिनसो दंबावो सरकारनि गुन्दै जानायालाय जोंलाय हादरनि रौनिया जोहोलावसो जाहैबाय थाङा होननानै थानो हाया हजों थांनानै नों आंखौ बावहैयाथ' थोदसांलै आं नोंखौ बावनायानो मोजां मोनदों नामा मा सानैथाय ओरैनोबा रावआव दङ मेगना गोजान जायोब्लानो गोसोआ गोजान जानो बारा गोबाव सम लानानै थांनायनि सिगां बुंनो खनसे खोथा जागोन दे जों ओमफ्राय आदै मादै मोना जोंखौ मिथिबाय नामा मिथिदोंना मिथियाखै थांना सोंनाया साबसिन खुंजोनाव आच्छा बिदिसो होनबा रावा हनै नोंनि खावलायाव माबा नांनानै दं बहाय खारबाय खाराखै ओरैलाय आं फुगारनि दासो खारदों मुगैसोबाय आंनि उदै सिङावसो थांजोब्बाय बे मोरोना माखौबा एसेबो थारलाया सोरबा नुबा मा जानांगौमोन जाखो माथो जाखो आंनि खायालाय दुग्गा मारा थुदांसै दानो दासो मुजिहांदों ओइ र' ओंखार दसे खोनादोंना दसे आं थांनो ओंखारबाय ओमफ्राय
न'खरफ्रा मोजाङै बेंबानो जाबाय बे दाउ अमा फारौफ्राबो मोजां नायदे दे मोजां थां मोजां मावहै आरो बे मबाइल रायलायनाय मानायफ्रा बन्द' खालाम आंखौ गैया होनना बेबायदि नायबाय थानो मोना एफा गोजानाव थांनानै बे हाफ पेन्टखौनो गाननानै थांसै नोंसोर बुजियालै बिमा ओइ संगिना औ गोबावथार नेनांबाय नामा बेबि आं न' सिङाव टिभिसो नायगासिनो दंमोन फै ओमफ्राय आरो मादैमोन नालाय माथो स्रि रावबो गैया बाबाजों आदाजों दहायनो खामानियाव थांदों आदायाबो अफिसाव खामानि दंमोन बेयावनो थांबाय रुवाथियाबो न'आवसो ओमफ्राय दैलां न'आवसै ओइ रना सना र'ना बेबि नोंनो देलायग्रोनो
खामानि मावखांबाय नामा? बाबा जों सानैखौ जुलि होनानै होदो। गासिबो लाफाजोब दा बाबामोना नांगौ बायदि माला बायदिसिना आसान गासिबो लाफाजोब ना? लाबोखाजोबदों बाबाजों। दे होमबालाय आं हाबाखौ होनानै होसिगोन।
थाखो आयै आफायालाय बोरो नोमफाया बारियाव हाग्रा संहैदों माखौथो गाबख्रावबाय थाखो आइ आफा आफा हा मा जालायबाय थाखो मानो नांगौ जालायखो थांगौ र' थांगौ माबा आयै आदाया सोरबा हिन्जावखौ हाबा खालामबायनो मन्दिराव मा हाबा खालामबाय हिन्जावाबो रं नाम्बार लायगौसोनो नै फट'खा नै बिफा जोंना राजाया सोरबा हिन्जावखौ मन्दिराव हाबा लाबायनो मा हाबा खालामबाय मा खालामनाय जाखोसै बेलाय माबायदि मोखां दिन्थिबावनो आंलाय समाजावलाय फिसा हौवा सासेल' मोजां जुलि होनो सानदोंमोन आं बिमा बेबो मुसिसो जाबाय बुजिनाबो बुजिबादि जाबाय सोरबा रं नाम्बारावसोनो हिन्जावा रं नाम्बार পুৰৰ সমষ্টিৰ AIUDFৰ বিধায়ক নিজামুদ্দিন চৌধুৰীলৈ গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ জাননী 2016 আৰু 2021 বিধানসভা নিৰ্বাচনত নিৰ্বাচন আয়োগক ভুল তথ্য দিয়া আৰু তথ্য मा जाखो बेलाय मा जादोंलाय मा जाखो मानो गाबदों आइ मा जादों मा जादों जेबो जायाखै मानो गाबबाय थादों आइ सिखार दानि सेंग्राफ्रा बिदिनो नै बिफा खोनायाखै नों मा जादों मा जादों बुंबासो खोनागोन माथो जामारदों फिसाजोआ थैफ्रामलायनो गाबगासिनो दं न' सिङाव मा जादों मानो गाबबाय थादों मा मोनाखै बेहा रावा होनाय बिनायनि नङा बिफा बे सोमखोर होनाय सेंग्राजों फरमेस लाबायनो नोंसाजोआ मोजां जादों बेखौल' माथो गाबदों गावसो खालामना लादों दा एसेबो बुजिया सिदा खोन्थायाबा बुजियो नामा हा बेखौनोथ' खिन्थादों सेंग्राया गुबुन हिनजावजों हाबा जाबायनो मा माथो आसोलना हिन्जावा सोरबा मिलिटारिजोंसो ब्लड फानदाव नागिरहैबायनो आं खादोंमोन ना हामालै मालायनि संसार जानायखौ बिदि बुंनो नाङा जायसो जाजादों बिसो मिथियो बेहायथ' आदानि फालनि दाय गैयाना हौवा गैयाबानो जे मालायजों थांफानांगौ बे नङाना सिबाय नेपाला बिसि फिसा फोथांनो थाखाय दाबसेयाव रां खामायनो थाहैदों एसेबां खस्थ' बेखौ हिनजावाबो एसे बुजिनांगौब्रा दा नोंसोरबो नेपालखौ बखिबाय थानो नाङा सानसे बेलासि खोथा फैयो बयनावबो जों दा नेपालजोंसो लोगो जानांगौ मिथिबाय आंनिफ्रायथ' जाय हौवा लांदों बेखौ गाग्लिनांगौ नोंसोर मा होनो नंगौब्रा नंगौ गाग्लिनांगौ नै फाग्लाना दासो नांदों नेवारानो बिजों मा जाबावनांगौ बिफा
फिसाजो सानहर ओंखामखौनो जालिया फिसानि थाखाय एसेबो सानला नोङो आं साना नङा सानदोंलै बिमा बाथ्राखौ मैयानिफ्राय सानगासिनो दं आङो दा आंना हनै बिला जेबोआनो जाया मा खालामनांगौ आं बे समाव न'खराव इसिबां गिदिर घटना जादों नोंहा आरो बिल-बिल माबादि बिफाहाय नोंलाय थाङाबा जाथारा नामा फिसानि थाखाय एसेबो साननाय गैया नामा नोंहा बाथ्राया साननायनि नङा बिमा नों जुदि नोजोर होनायमोनब्ला बेबादि जाथाया दिनै जानो मोननाय नङामोन मेन दायाथ' नोंनिनो बिमा जानानै नों फिसाखौ नोजोर होयियावसो फिसाया बेबादि जानो मोनदों फिसाखौ नायनाया बिमानि दायथ' बिनिखायनो नों नायनांगौ फिसाखौ ए फिसाया आंनिल' आं सिगाङावनो नोंखौ बुंखादोंना बांद्राय थाखा फैसाजों दावन होननानै नोंनि थाखायसो जादों दा बेफोरखौ रायज्लायनाय समाव माबोरै सुस्रांजागोन जों मोनसे रायलायनांगौ आयै जों न'खराव दावराव जाबाय थानाय जानाय नंला बिमा जोङो समाजाव बिजिरनो बिबान होनांसिगोन गामियावबो गावबुरानो होजाया होमबा बेबो खालामजायो नों बुंनायाबो गाज्रि नङा नायनि बबे समाव जों थाबैनो खालामनो हायो बिलिफां नोंबो एसे पार्टिफोराव बुंनानै दोनखादो दे जागोन दे आफा बोरै लोगो दङ मालाय माथो फैनो होनदोंमोन फैयानो न'आव खामानि दङ नामालाय बिबाजै गोनांलायानो खामानि थायो आरो बिबाजैया नङाबा फिसा गोनांखासिनो खोनागोनहाय फाग्लि इन्जिराबो खोमा थायोनो खोनाथोंहाय बिफाफ्रा मेल मिथिंफोराव गारामा गावब्रा लायनाय मालायखौ बुंग्रा दालाय माथो न'आवनो जाजादों बेफोरखौ रायलायबाय थायो नामा थ' थांसै बिमा बिमा न'आव गैया नामा बिमा मा लेख्रेख्रेख्रे जादों जायगालाय हा बिमा हाया गैया बाबा सानब्रै जाबाय मा सानब्रै जाबाय औ बाबा हेल' आदा औ आंनि हिन्जावा नागार नांखारबायलै आं दा मा खालामनांगोन दे
दे जागोन दे औ दे आं बिदि खालामसै दे औ मा जोंनि राजानि मिटिं औ मा जादों आयै मानि मिथिं जोंनि बे सनानि न'खरखौ सिलिंखार खालामसिगोन बे हिनजावा बेमा सोंथेबाय जोंनि न'मायाव